ओइ जोहोलाव, जेब्ला नों गोरोन्थि लामायाव आगान सुरगोन, आंनि फंसे खावलायनाय, नों नोंनि आंगो जोनोमगिरि बिमा-बिफा आरो नखरखौ खनसे नाहरनानै साननानै नाय। बेनि उनाव नों नोंनि गोसोनि खोथाखौ नों लानो हागोन। जुदि नोंनि गोसो सानस्रिया मोजांब्ला, नों माब्लाबाबो जोनोमगिरि बिमा-बिफा आरो नखरखौ गारनानै गोरोन्थि लामायाव आगान सुरनाय नङा। नाथाय नोंनि गोसो सानस्रिया गाज्रिबा, नोंनि नखराव एसेबां अनलायनाय आंगो जोनोमगिरि बिमा-बिफाखौबो नों गारनानै गोरोन्थि लामायाव आगान सुरगोन। बेनिखायनोथ' आं बुंदों, नों गोरोन्थि मावनायनि सिगां जोनोमगिरि बिमा-बिफाखौबो एसे सानग्रो आरो गावनि नखरखौबो एसे सानग्रो।